थाबाय थाबा हामगौलै बिदिनो थाबा हामगौलै जों थांजासिम हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि दिनै मोनसे गोदान भिडिअ दिनै जोंहा नै सान्दुं गोसायाव आइ रिभाराव स्किम नागिरदों गोदोनि मावखांनाय कमप्लिट स्किम आरोना नै मालाय मादैया मोसौ दोफैदों दे आदा जुनासिं आंजों नागिरगासिनो नै ओरैबायदि सान्दुं लाकिलि एसे बार बारनानै होबाय अखा दोमैदों हो ओमफ्राय बेयावबाथ' बै हाग्रायावबाथ' खासिबारियावबोथ' थांनो हालालै आं किधर ओ भिडिअ के चक्कर में गोलैलांबाय बायोबासो जारलासो जागोनलै भिडिअ खालामदों येस ब्रा माथो हाग्रा गुदुसोब्रा है जानाय नङा ओंखारसै दहायनो थांफिनसै दहायनो नै नुबाय आदाया आंखौ लांनोनो रोङासै गोलैबाथाय सेस जागोनलै मालाय आदा जुनासा खथ' आराम थांबाय माथो फैफिनखोसो मानो फैफिनखो हो आदा फैफिननायनि माबाथ' मोनसे खारन थागोन ना देन्जार दंहैयो देन्जार गोदो गोदायनि मावनायसो स्किम दंबाय बायोमोन नाब्रा बिथिंजाय मावफैदोंना मावफेराखैलै हो मावफेराखै फुराना स्किम मेरला दं नालाय माइ गायो बिथिं आदा आंनि हायानो बेसेबा बेखौथ' मिथिखाबाय आं राजिब लेन्ड इसोर साथा हमनाय बायदि ओंखारदों नोंखौ मेगन बायजों एरसोनो होननाय ओरै बिथियाव एरसोनो होननानै फिसियो थांनानै जालायदोंब्रा आं बहा बोरै साइनबर्डआलाय साइनबर्डआ बबेथिं बानायदों थिखिनियावसो दङ थै मानो बिदिलै नों दंमारो मोनामबावबायलै होननाय लोगो लोगो थ' खिबारियावसो लाबोबाय आदाया आंखौ नै बिराद गाज्रि देन्जारबावसो नै ओंखाराना मालाय फैसाजोंसो गासिबो मावजोबो माहाजोनासो माहाजोनसिन जाखायोना माहाजोना दाहोनाबो लानो हायो रुवाथिबो लानो हायो फैसाबो गारनो हायो जेवराबो होनो हायो हासारबो बायनो हायो मिथिबाय गासिबो हाजोबो ओंखायनो माहाजोना माहाजोनसिन जायो गोरिबा जोलैखौ सरखारनिफ्राय मोनबाबो नों बेरा होनो हाला हासारबो होनो हाला जाला हासारबो गैला नालाय मैगङाबो जाला मोनजाला ओंखायनो मावनायनि खरसा गैला थाङै फांसे रज'दों बेबो मोसौ जानानै गैला थैलांबाय खस्थ' सान्दुं बै बुस्थुखौसो गियोलै आं गैयाना बेलाय मालाय आदा जुनासा ड्रागन खेथि खालामदों नुबाय बिराद खस्थ' ओरैबायदि सान्दुं हाग्रा
स्किम नागिरलाबायदों जों गोदोनि मावखांनाय स्किम आयै अ माय गड बेसे गोजानब्रा दा मोनबाय आं भिडिअ खालामदों ओंखायनो नायाखै लकेसनखौ डेन्जार हाग्रालै सयथिबो थैबाय हो हो गोदो मावनाय स्किम गोदोहाय दै थाबाय थाबा हामगौलै बिदिनो थाबा हामगौलै जों थांजासिम हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि दिनै मोनसे गोदान भिडिअ दिनै जोंहा नै सान्दुं गोसायाव आइ रिभाराव स्किम नागिरदों गोदोनि मावखांनाय कमप्लिट स्किम आरोना नै मालाय मादैया मोसौ दोफैदों ओइ दे आदा जुनाजों आंजों नागिरगासिनो नै ओरैबायदि सान्दुं लाकिलि एसे बार बारनानै होबाय अखा दोमैदों हो हो ओमफ्राय बेयावबाथ' बै हाग्रायावबाथ' खासिबारियावबोथ' थांनो हालालै आं थांगोन दे आं एरसो लांनांगौआ ये देखो ये जंगल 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 के बीचों बीच हम लोग सर्वे कर रहा है ये देखो इतना सारा जंगल है बाप रे बाप जोलांजोबसिगोनलै बे देहाया मा जागोन बे लाकिलि एकदम सान्दुं दुं माबानायखायसो आराम जाबायलै आदा अखा दोमैनायखायसो बार बारदोंना थान्दानो ओइ मोसौ दङ गोदो गोदायनि स्किम